UPPL दैदेननाय Btr सरकरा Btr ओनसोलनि गासै बिथिङाव जौगाखांनाय लाबोनो थाखाय बायदि रोखोमनि बिथांखि फोसावनानै रायजो राजानि मोजांनि थाखाय हाबा मावनायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो MLA लरेन्स इस्लारि बिथाङा Btr सरकारनि अनसाय बिथांखिनि गेजेरजों 5,000 रांनि चेक रानदों। देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय तिथागुरि बिसडिसनि नब्लाङाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिजों दिनै गासै 200 मुलाम्फागिरिफोरनो 5,000 रांनि चेक रानदों। मिथिनाय बादिब्ला साफ्रोमबो मुलाम्फागिरिफ्रा गोरिब दुखुथिया नखरनि आरो माखासेया फिसा गला होनानै जिउ खुंग्रा। 5,000 रांनि चेकखौनो मोनफुंनो हानानै मुलाम्फागिरिफ्रा बे समाव गोजोननाय फोरमायनायजों लोगोसेनो Btr सरकारखौ साबायखर बावदों। चेक राननाय हाबाफारियाव सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा बाहागो लानानै चेकखौ राननानै हरो। लोगोसेनो हाबाफारियाव बाहागो लाबावो क'क्राझार तिथागुरि डेभेलपमेन्ट ब्लकनि BDO समीर बसुमतारी, देबोरगाव ब्लकनि TCLCCनि मासिगिरि बुद्धदेब मुसाहारि, देबोरगाव ब्लक कमिटि UPPLनि आफादगिरि बिजित बसुमतारी आरो नेहाथारि अशोक गयारिया। हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै बे समाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो आबुङै खोनासं। बेयावनो Btrनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांखौ आं साबायखर बावदों जे थांनाय बोसोरनिफ्राय बिथाङा जोंनि अनसाय बिथांखि जे हाबाफारि बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय जायफ्रा दिनै फिसा फालांगि खालामो, सोरबा हाथाइसालियाव फिथा फानो, फिसा साहा दखान, मैगं फानो, ना दानो बा बेबायदि फिसा जायफोर फालांगि खालामो बेफोरबायदिखौ मदद खालामनो थाखाय बिथाङा राङारि अनसुंथाइ होनो थाखाय थांनाय बोसोरनिफ्राय BTCआव अनसाय बिथांखि मोनसे स्किम लादोंमोन। देग्लायबो दिनै 40टा जोंनि जे बियाब दङ BTCनि बे 40टा बियाबाव मोनसे बियाबाव 200 सा सुबुंफोरनो दिनै 5,000 राङै बिथाङा चेक दिनै होनायनि जे हाबाफारि दिनै देबोरगाव बियाबाव TLCCनि चेयारमेन BDOजों लोगोसे आंबो थाफानानै अनसाय बिथांखिनि जे चेक राननाय हाबाफारि बेयाव थानानै आं गोजोननाय मोनदों। गमामायैनो थांनाय बाराव मोनग्राफ्राबो मोजां मोनदों जे बिथांमोना एसेब्लाबो गावनि जे फालांगि मावनाय बे फालांगि मावनायाव बिथांमोना मदद मोनदों होननानै फोरमायदों। आं मिजिंथियो जायफ्रा दिनै 5,000 मोनबाय बिथांमोनाबो गावसिनि एसेबाबो फालांगि मावनायाव बिथांमोना मदद जागोन। दिनै Btr सरकारनि मानगोनां चिफ बिथाङा दिनै फरायसाफोरनि थाखाय बेबायदि गियान सोरां हाबाफारि लादों। दिनै मन्दिर, थानसालि, गिर्जाफोरखौ फोसाबनो थाखाय आलारि सोरां बिथांखि लादों। बायदिसिना बिथांखिनि गेजेरजों बिथाङा दिनै BTCआव जे रोखोमै हाबाफारि मावगासिनो दङ बे थारैनो बाख्नायथाव आरो बेनि थाखाय आं बिथांखौ दिनैनि बे हाबाफारिनिफ्राय बिथांखौ आं साबायखर बावदों। बेलासिनि नोंथांमोननि गेजेरजों गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय। TCLC चेयारमेन देबोरगाव दा Btr सरकारनि जि फ्लेगशिप प्रग्राम फोरनि गेजेराव जेरै अनसाय बिथांखि मोनसे स्किम, बे स्किमनि गेजेरजों थांनाय बोसोराव 200 सा आरो नै देग्लाय जों 200 सा जि स्ट्रीट भेन्डर्सफोर दं बे भेन्डर्सफोरनो जोङो फालांगिनि अनसुंथाइ हिसाबै जोङो हरनो हादों। आरो बे Btr सरकारनि जि बाख्नायथाव मोनसे अनसाय बिथांखि, बे बिथांखिखौ जोंनि बे ओनसोलनि बा देबोरगाव बियाबनि रायजो राजाफोरा जोबोरैनो मोनसे प्रशंसा खालामदों। मानो होनोब्ला बे 5,000 रांजों साहा दखान खाबथाम जुदि होनो हायोमोनबा खाबब्रै बारायनानै बिथांमोनहा साहा दखानखौ सामलायनायाव सुजुग जागोन। मैया जुदि 1,000 2,000नि मैगं बायस'दोंमोनब्ला दिनैहाय 4,000 5,000नि मैगं बायस'नानै फाननो हानायनि मोनसे खाबु, बेफार फालांगियाव खाबु मोनसे अनसुंथाइ मोनदों। बेबादि मोनसे आस लानानै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बेल' नङा, बेनि जोंनियाव थांनाय कयेकदिन सिगां फरायसाफोरनि थाखाय जे गियान सोरां मोनसे बिथांखि, बे गियान सोरां बिथांखिनि गेजेरजोंबो जोंनि फरायसाफ्रा गावनि फरायनायाव हेफाजाब मोननो हादों। बेजों लोगोसेयै एसेसो नैबे फुजानि बोथोरनि
सिगां आलारि सोरां होनाय मोनसे बिथांखि जोंनि बिटिआरनि मोनसे स्किम बे स्किमनि गेजेरजोंबो जोंनि मन्दिर बाथौ थानसालि बेफोरखौ फोसाबनानै लानो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय जि 2 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ बे अनसुंथाइनि मोनसे स्किम बिटिआर सरकारा बानायदों बेखौबो जोंनि नैबे देबरगाव बियाबनि जि रायजो राजाफ्रा जोबोद बाख्नायनाय बिथांमोनहा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों। जोबोद मोजां मोनो सारनि सायावनो आं अरुणादयबो मोनदों दा आङो फिसा दखान होयो दा जेनेबा दखान होनायनि थाखाय आं 5,000 थाखाबो मोनदों जोबोद गोजोननाय मोनदों आंनि गोसोआव आरो दखान फेहेरनो थाखाय खामानि औ जेनेबा थाइसे थाइनैबाबो जेनेबा दखानखौ फेहेरनो थाखाय आङो 5,000 रां मोननायजों गोसोखौ गोजोननाय मोनदों आरो आङो जानांगौ थिथागुरिनि सारनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। माब्लानिफ्राय साहा दखानथ' नङा ओरैनो गालामाला दखान आरो आंनि दखान होनायाथ' आं गोसोआव गैला एसे गोबावनिफ्रायनो फिसाफोर एसे उन्दै समनिफ्रायनो होदों दा आंनि फिसाजोआ देरसिना BSc पास जाबाय उन्दैया दा BCom फरायगासिनो दङ। न'खरखौ मोजां दैदेननो हादोंना बेनि गेजेरजों? खस्थ' मस्थ' औ सारमोननि सायाव अमा फिसिबाय बिदिनो एसे एनै ओमफ्राय दखान एसे एनै होबाय आंनि फिसायाबो हाजिरा मावो बिदि आरो मैगं दखान होयो आं टाउन एरियायावनो टाउनावनो थायो आङो फिथाबो दखान होयो एसे बेयावनो मैगं फानो आरोखि आजि आं 15 बोसोर जाबाय। दिनै जिहेतु बे 5,000नि चेक होदों माबायदि बिराद गोजोननाय मोनदों आं बिटिआरखौ खुनु डेभेलप मोनफेराखैमोन आं एबारसो आं फार्स्ट मोनदों ओमफ्राय अरुणादयबो हाबबाय आरो आंनाव बेनो आंनि गोजोननाय बिटिआरनि। नोंथांनि बे खामानियाव बे 5,000 जोबोद मदद होगोन? बिराद मदद होगोन आं गैयिनि थाखाय बिराद मोजां मदद होगोन आरोखि बे एसेबाबो आं सहाय मोनबाय 5,000 आरो दखान होनायनि गेजेरजों न'खर सोलिनायाव मोजां सोलिनो हानायखौ एसेबाबो आं बारायनो हागोन बा आं देरहोनो हाबावगोन एसेबाव बिदि आरोखि बेनो आंनि गोजोननाय आरो बिटिआरनि। सिगांनिफ्रायनो मोजां मोनखायो आरो आंनि पुलिसा दखान होयोमोन चेक मोननाया पुलिसनि नामावसो ओमफ्राय आं 5,000 फैसा मोननायखौ गोजोननाय थाबाय जों बेजोंनो माबा न'खरखौ एसे फेहेरनो हागोन दखानखौबो डेभेलप खालामनो हागोन आरो गथ' 2 दङ हौवासा 1 हिनजावसा 1 आं बेजोंनो एसे एनै फोरोंनो हागोन दखानखौ फेदेरनानै आरो जों गैयैया 5,000 मोननायानो बेसेबां माबानाय सहाय मोननाय दा सिगांनिफ्रायनो जों मोजां मोनखायो आरो आं अरुणादयबो मोनदों आरो दा 5,000 चेकबो मोनबाय आरो बेजोंनो आं न'खरखौ डेभेलप खालामनो हागोन आरो। बबेयाव होयो दखानखौ? दखानखौ न'आवनो होयो मा गामि? माबा जानागाव थिथागुरि। जेनेबा दिनै 12,000 रां मोननानै गोजोननाय मोनदों मोजां आङो साहा दखान होयो फिथा दखानबो होयो ओमफ्राय बेलासियाव बिदिनो बरा एरिबो सावो ओमफ्राय बर' बाथारमारि LP स्कुल बिदियाव ओमफ्राय गथ' 2 दं UN एकाडेमियाव फरायो 2बो बिसोरनि थाखाय फरायनाया बिराद गोब्राब ओंखायनो 5,000 मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनबाय आरो। मालानिफ्राय होबोदों दखान? 6-7 बोसोर जाबाय। मोजां सोलिनो हायो? मोजां सोलिनो हायो दिनै एसे दा बेफोरजोंनो सोलिगासिनो दं आरो गोजोननाय बिटिआर बिराद गोजोननाय दं। बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाइक गोदानजों लोगोसेनो बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल, 2 हेलमेट, सीट कभार, 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन। लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। क'क्राझार